दिनैहाय लाफा ओंख्रि संनो नागिरदों। लाफा ओंख्रि गोबाब। आं लाफाखौ हानानै लाबाय, सुनानै मोजाङैनो लाखाबाय। ओमफ्राय लाफा ओंख्रियाव मस्ट इम्परटेन्ट ओंख्रि गोबाबाव नैबे खारै। आङो दा संनोसै। मोजाङैनो गरम जाबाय। ओमफ्राय आङो दिनैनिया ओंख्रि गोबाबाव थाव सेरा, बानलु थाइनै हरबाय। ओमफ्राय ओरैनो होसनगोन आङो, थाव सेरलायलायनाङा, गोबाबाव होसनबाय। आं दा लाफाखौ होसनबाय, ओमफ्राय दसे खोबनानै दोननोसै रेबनायनि। ओमफ्राय मोजाङै रेबबाय, आं संख्रि होनोसै। हालदैखौ होबाबो जायो, होआबाबो जायो, आं होला। मोजां खोबनानै दोननोसै। दाना ओंख्रिया बिदि जाबाय। खारैखौ थाब होनाङा, बै गावनि दै ओंखारनायखौ गावनि दै ओंखारनाया रानबासो होनांगौ खारैखौ। नै बिदि जाबाय आंना, मोजां रेबथारबाय मोजाङैनो। दसे थानानैनो खारैखौ होजासिगोन, बै गावनि दै ओंखारनायखौ रानहोजोबनांगौ। ओंख्रिया मोजाङैनो जाबाय, गावनि दैया रानजोब्बाय। नै आङो एबारावहाय खारैखौ होनोसै। खारैखौ होबाय आङो, ओमफ्राय बै खारै होनाया रानजोब्बाथाय दै होनांगौ। बिदि जाबाय। खारै होनायाबो मोजाङै रानबाय। एबारावहाय आङो दै होनोसै। गामलासे दै होबाय। बेखौ एबारावहाय मोजाङैनो खोबहाबनानै दोननोसै। दा बिराद मोजां गोदौगासिनो। आङो बेबायदि गोदौनायावनो नाथुर गोरानखौ होनानै लानोसै। नाथुर गोरानखौ आङो मोजाङै सुनानै लाखाबाय, बासिनानै होबाय आं नाथुर गोरानखौ। गोथाव जासिगोन ओंख्रि गोबाबा। दसेनि उनावनो मोनसिगोनबो। सामब्राम दुन्दिया होबाथाय एकदमबारे सिम्पोल आइटेम। जेबो होनाङा बेयाव, मस्ला मस्लि जेबो, सामब्राम गुफुर आरि जेबो होनाङा। खालि बानलु थाइनै होबाय आङो। ओमफ्राय दा मोननोसैयाव आङो सामब्राम बिलाइजों दुन्दियाजों होबाय, मोनबायबो ओंख्रि गोबाबा। ओंख्रिया बिदि जाबाय, मोनसिगोन। आं बेवहाय सामब्राम बिलाइजों दुन्दियाजों होनोसै। दसे उनावनो मोनबायबो आंना ओंख्रि गोबाबा। मोदोमलायबाय दुन्दिया, सामब्राम बिलाइ। दा आंना ओंख्रि गोबाबा मोनबाय। नाथुर गोरानजों लाफा ओंख्रि गोबाब।